जिहेतु जोंहा गोबां आसा दंमोन मानगोनां बिटारनि इएम बिथां रनजित बसुमतारिनि सायाव मानो होनबा जोंनि लेन्ड टाइटेलखौ बिथांमोनानो होदोंमोन बे आसायै जोङो बिथांमोननि अननायावनो जों दिनै साफा F.R.A बेलेसिनि हिसाबै जोङो एपइन्टेड जानो हादोंमोन नाथाय जा दुखुआ बेनो जिहेतु दाख्लै बावैसो जे माखासे SOPD फान्डनिफ्राय जे फुराना रिकगनाइजफोरनो जे माखासे बाजेटआव सोना होबाय दा लोगोसे आरो जोंना थालांबाय दा जों बेयावनो दुखु मोनदों आरो मानो होनबा बिटार सरकाराथ' नै 5 बोसोराव आगान होबायानो दा जिहेतु बे 2 मास बे 2 मासनि गेजेराव जुदि जोंनि माखासे मोननो गोनां जुदि जे रेमुनेसन बाव जुदि एप्रुभाल गैयाबा बा जुदि गनायथि होआबा जों आरो मा आसा खालामनो हानो जेन'बा दा बेनिखायनो जोंनि मोनसे स्ट्रं डिमान्ड इमिडियेट जोंनि मानगोनां इएम सारा उइदिन 7 डेजनि गेजेराव जोंनो रिप्लाइ होनांगौ आरो जुदि बिथाङा जोंनि सायाव रिप्लाइ होआबा जों फैबाय थानाय समाव जोङो जोंनि माखासे जुदि जोङो गासै 119 सा जोंनि फेमिलिफोर दङ जोङो माबा मोनसे जोङो राहा लानाय जागोन खुलुमबाय जोङो दिनै क'क्राझार जिल्ला F.R.A बेलेज हेडमेन हिसाबै दिनै जोङो नैबे बिसमुरिनि हाथाइसालियावहाय दिनै जों जथुमनाय जादों जों गासै क'क्राझार जिल्लानि सिङाव गासै जा 2 डिभिजन दङ हल्टिगर डिभिजन हिसाबै गासै सा 17 जन आरो कुसुगर डिभिजन हिसाबै जा सा 21 गासै जोङो एपइन्टेड F.R.A हेडमेन हिसाबै गासै 118 सा दङ आरो दा दिनै जोंनि मेन प्रेस मिट लानायनि उद्देश्य बेनो जाहैबाय जिहेतु थांनाय 9 थारिखआव जुनाव जाय फुराना माने रिकगनाइज हेडमेन बिथांमोननो जोंहा मानगोनां फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम सार रनजित बसुमतारिया माने SOPD फान्डनिफ्राय बिथांमोननि नामै गासै 30 लाख 6,000 बे रांखौ बिथांमोननि मुङै सेंसन बा बाजेटआव सोना होनाय जाबाय नाथायबा जों सेम फाइनान्सियेल इयार 2025 आरो 26 नि थाखाय जोंनाबो सेममोन नाथाय जोंहा दुखुनि बाथ्रा बेसो बिथाङा जोंनि F.R.A हेडमेनफोरनि जिहेतु मोननो गोनां रेमुनेसन बेखौ बिथाङा जोंनिखौ दाननानै होदों होनना जों मिथिनो मोन्दों दा बे हिसाबै जोङो मानव गेदेर इएम सार बिथांनिसिम जोंनिफ्राय आपिल खालामनाय जे बिथाङा जोंनि थाखाय माबा मोनसे इमिडियेटलि नैबे उइदिन 7 डेजनि गेजेराव बिथाङा जोंनो रिप्लाइ होनांगौ बिथाङा जोंनो होनो हायो ना हाया जों बिथांनिफ्राय जों मिथिनो लुबैदों मानो होनबा जोंहाबो गोबां मिजिं दङ जिहेतु जों दायो प्रेजेन्टलि जोङो गावबा गावनि रेन्जआवनो जों दा खामानि मावनानै दङ जेन'बा दा बे हिसाबै जाहाथे फेरेंगा साराबो जोंखौ नायहरो आरो जोंहा बेनो जिनिसा माने बिथाङा जुदि जोंनि सायाव जेबो अननाय गैयाब्ला बा जोंनि सायाव जुदि जेबो एचिभमेन्ट एबा माबा मोनसे फिथाइनि राहाखौ दिहुनाबा जोंनि फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै जों माबा मोनसे जों राहा लानो गोनां जागोन जेब्लानाखि थांनाय बावैसो सिगां जिहेतु रिकगनाइज हेडमेन बिथांमोननि नामै जे SOPD फान्डनिफ्राय जे माखासे बाजेट जे बियो पेपारि कागजजों ओंखारदोंमोन दा बेनि उनावनो जोङो जोंनिनो मानगोनां CSD नि एकाउन्टेन्ट बिथांनाव जोङो कन्टेक्ट लानाय जादोंमोन बाय फननि गेजेरजों बिथाङाथ' बुंदों स्ट्रं भाबै गावथ' हरदोंमोन अलरेडि एस्टिमेटखौ नाथायबा दुखुनि बाथ्रा बिथाङा फोरमायहरदों बाय फननि गेजेरजों दानि सोलिफु मानगोनां इएम सार रनजित बसुमतारियानो बेखौ एलाव होआखै होननानै बिथाङा बुंदों आरो लोगोसे जों बिथांनिनो OSD जों बिथांनाव फन हरनाय जादोंमोन बिथाङा बुंदों माने फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय माने देग्लाय जेन'बा F.R.A हेडमेनफोरनि थाखाय होनाय जानाय नङा बेखौ बिथाङा फोरमायहरदों आरो दुखुनि बाथ्रा बेसो बिथांमोना जुदि मोननो हादोंबा जों मानो मोननो हाया खोथाया बेसो आरोना मानो होनबा सेम फाइनान्सियेल इयार बिथांमोनाबो 2025 आरो 26 जोंनाबो 2025 आरो 26 अब्ला जोङो मोननो गोनांमोन नाथाय दिनै बिथांखौ जों बुजिबाय बिथाङा जोंखौ दिनै बिमा बाथुलनि फिसा बायदि जोंखौ नायदों दा गतिके जोंहा गोबां आसा दंमोन दा जोंनि दिनै आसा दिनै निराशायाव जों थांगासिनो दङ दा बेनिखायनो दिनै मानगोनां इएम सारा अननानै जोंनि बे 7 दिननि गेजेराव जोंनो रिप्लाइ होनांगौ होयो ना होआ मानो होनबा जा जों मिथिगौ बावलानै माने MCC नांगौथ' बावलानो जेन'बा दा गतिके नैबे उइदिन 7 डेजनि गेजेराव बिथांनो रिप्लाइखौ होयोबा जोङो मोजां जागौ आरो